रुंसारि सनथस ब्रह्मनि गोसोखां क्रिकेट लीग खुंनाया दिनै मोजाङै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला बेंटल जांख्रिखां फोथाराव चिरां जिल्ला क्रिकेट आफादनि बानजायनायाव थांनाय 19 अक्ट' दिसेम्बर 2021 इं मायथाइनिफ्राय दिनै 23 जानुवारिसिम रुंसारि सनथस ब्रह्मनि गोसोखां क्रिकेट लीग खुंनाया दिनै मोजाङै जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा फाइनाल बादायलायनायाव डलफिन ए बेंटल आरो खोरोमदाव क्लाब दालिगावआ बाहागो लादों। मोननै हानजाजों बादायलायनानै खोरोमदाव क्लाब दालिगावआ 15 रानाव देरहानो हायो। आलासि हिसाबै नुजाथिफैदों 31 नं सिडली समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बेजों लोगोसे गेलेमु बोसोनगिरि बानु सानखार वारिया आरो गोबां मेलेमजिबिफोर आलासि महरै नुजाफैनो हादों। बेजों लोगोसे गेलेमु बोसोनगिरि बानु सानखार वारिया आरो गोबां मेलेमजिबिफोर आलासि महरै नुजाफैनो हादों। चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव बेंटल हालामाव जा सनथस ब्रह्मनि गोसोखांनाय महरै जा क्रिकेट चिरां जिल्ला क्रिकेट बादायलायनाय जा खेलानि जोबथा खेल, बे खेलायावहाय दिनै मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। दा मोनसे खोन्थाया बेनो, दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों मोनसे मेसेज थांनो हायो जे जोंनि बे बेंटल हालामावबो सेंग्रा सिख्ला बयबो गेलेनायखौ लानानै, गेलेनाय जा आयदा, बे आयदाखौ लानानै बयबो सांग्रांसै आरो मेसेजआ बेनो थांदों जे जाय सेंग्रा सिख्लाया गेलेनाय बानायावहाय बयबो गोसो होथाबनानै नांथाबनानै थायो, बिसोरो एन्टि ससियेल जा एलिमेन्टफोर, बे एलिमेन्टनिफ्राय जानगारनानै थानो हायो आरो समाजाव गुफुं बारहावा सोमजिहोनो हायो। बेखायनो दिनैनि बे खेलानि गेजेरजों जोंनि समाजा गुफुंनिफ्राय गुफुं जालांबाय थानायनि मोनसे लामायाव फैगासिनो दङ। बेनो मोनसे सिन। ओरैनो बर'फ्रा क्रिकेटखौ बांद्राय गेलेया, बांद्राय सर' गैया। फुटबलाव खोब, फुटबल, आर्सारि, बक्सिं बेफोराव खोब इन्टारेस्टेड। अब्लाबो दिनैनि दिनाव बर'फ्रा क्रिकेट गेलेनोबो सोलोंगासिनो दंसै आरो जेरावहाय इन्डियाया क्रिकेटखौ खोब बेस होनानै इयुथफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोगासिनो दङ। जुदिअ क्रिकेटआ इंलेन्डआव सोमजिनाय मोनसे खेला, बेखौ दिनै जोंनि बर'फ्राबो सोलोंनो नागिरदों। माने जिखुनु खेलाखौनो बर'फ्रा प्रफेसनेलि लानो दिनै सोलोंगासिनो दङ। बे मोनसे जोंनि थाखाय मोजां सिन होननानै बुंनो हायो। जोङो थांनाय 19 डिसेम्बर 2021 जोङो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशननि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो इन्टार क्लाब क्रिकेट कम्पिटिसन जों खुंदों। बे खुंनायनि जाहोनानो जाबाय जोङो दासिमबो एफिलिएसन मोनाखै। एफिलिएसन मोननायनि थाखाय जोङो माखासे जों क्रिकेट कम्पिटिसन खुंनांगौ बा जों फाथिनांगौ। बेयो चिरां आसाम क्रिकेट एस'सिएशननि बे बिथोन बायदिनो जोङो मावगासिनो दङ। आरो लोगोसे बे खेलाया बा बे टुर्नामेन्टआ सनथस ट्रफि, सनथस ब्रह्म गोसोखां जों बादायलायनाय, बेखौ जों नाम होदों। आरो बे बादायलायनायाव टटेल 10टा टिमा बेहाय जइन लादोंमोन। फैयै दिनै फाइनाल मेट्च, आरो बे फाइनाल मेट्चआव जोंहा धालिगाव खोरोमदाव क्लाब आरो लोगोसे डलफिन क्लाब बेंटल, बे मोननै हानजानि गेजेराव दिनै बादायलायनाय जादोंमोन। आरो बे खेलायाव दिनै खोरोमदाव क्लाब धालिगावआ बेहाय देरहासार जानो हादों। गतिके जोंनि थांखियानो जाहैबाय, जों दाबो एफिलिएसन मोनाखै। जे एफिलिएसन जों माबोरै मोननो हानो, बिनि थाखायबो जोङो नाजागासिनो दङ। आरो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों क्रिकेट बेहाय खेलाया जों एसेबाबो जों बारा नुनो मोनाखै, बा जोंहा बेबायदि परिबेस जायाखैमोन। दा जिहेतु जोंहा परिबेस मोजां फैबाय, जों क्रिकेट चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एस'सिएशन हिसाबै जोङो क्रिकेटखौ जों माबोरै जोंनि बे ओनसोलाव जोङो सोलिफिननो हानो बा जों डेभेलप खालामनो हानो, आरो लोगोसे जोंनि माखासे जोंनि प्लेयारफ्रा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जानानै गेलेगासिनो दङ। बिथांमोनहा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि, अथ'स' बिसोरो सोरबा बरपेटा डिस्ट्रिक्ट, सोरबा बङाइगाव डिस्ट्रिक्ट, सोरबा क'क्राझार जानानै गेलेगासिनो दङ। खिन्थु जोङो बिनि सुबिदाखौ होनो हायाखै। गतिके जोंनि थांखियाबो बेनो जाहैगोन, जाहाथे बिथांमोनखौ बे प्लेयारै जाफुंफुनाय बे प्लेयार बिथांमोनखौ जोङो माबोरै बिसोरखौ सुबिदा होनो हायो, बा जों चिरां जेब्ला एफिलिएसन मोनगोन
जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों बिथांमोनखौ माबोरै गेलेहोनो हागोन बेनो जोंना थांखि जाहैगोन जोङो बेहाय बान्था हिसाबै जोङो फैसा होनो हायाखै बा जिहेतु जोङो बेहाय जों डिस्ट्रिक्ट लिग जों बान्था हिसाबै जोङो बेहाय मेनलि मोननै ट्रफि होदों बेहाय उइनार ट्रफि मोनसे रानार्स आप ट्रफि आरो लोगोसे बेहाय बेस्ट बलार क्रिकेटाव जिहेतु जोंहा माखासे फुटबल बायदि नङा एसे गुबुन गुबुन एसे दस्रा खेलानिख्रुइ एसे गुबुन जोंनियाव थायो बेहाय बेस्ट बलार थायो बेस्ट बेट्समेन थायो बेस्ट फिल्डार थायो मेन अफ द मेच थायो मेन अफ द सिरिज जों गासिबो बेखौ होजोबदों आरो जोंहा सनथस ब्रह्म गोसोखां जों बेहाय जों कम्पिटिसनाव जादों जोङो जिहेतु जों 2009 सनाव जों बेखौ जागायजेनदोंमोन जोङो बोसोरथाम सलायदों खिन्थु माखासे एसे असुबिदानि थाखाय बै समाव एसे बोथोरफ्राबो एसे माने मोनसे असुबिदा जादोंमोन बेनिखायनो जोङो दोनथ'नाय बायदि जादोंमोन खिन्थु देग्लाय जोङो बेखौ जोङो बेखौ जागायजेनदों आरो बे जागायजेननाया जों माब्लाबाबो जों दोनथ'नाय नङा जोङो बेखौ कन्टिनिउ लाखिबाय थागोन बे जोंनि थांखि